नोंखौ जों दिनै बुंनो हायो नामावल' ख्रिस्टियान होननानै जों नोंखौ बुंनो हायो। नों जुदि नामावल' ख्रिस्टियान नङामोनब्ला ख्रिस्टियानखौ नोङो डाइरेक्टलि मेनसन खालामनानै नोङो बुंनो हायामोन। नों गिर्जायाव थाङा नामा? दिनै नोङो ख्रिस्टियानखौनो बखिनानै नों दिनै बोरै गिर्जायाव थांदोंलै? लाजिनाय मोनाखै नों गावनो? खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं सिनलफिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर आदा रितन खाख्लारिया आदा देरहासार इस्लारिनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना गिबियाव खोनासंनानै लाग्रोदो। आच्छा, बे देरहासार इस्लारिया दिनै मा साननानै दिनै जोंनि बे ख्रिस्टियानखौहाय डाइरेक्टहै थांखिनानै बुंखो? मिस्टार देरहासार इस्लारि, नोंथाङा आंनि बैसोआव गिदिरबो जानो हागौ, थेवब्लाबो ख्रिस्टियान होननानै नोङो नोंनि खुगानिफ्राय डाइरेक्टलि मेनसन खालामनायनि थाखाय आं दिनै दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जाति धोरोम, जाति आरो धोरोम बेखौ लानानै नोंसोरनो सिगाङाव बुंबोदों मालाबाबो भिडिअ दालाबो होननानै। नोंथ' सासे गावनो ख्रिस्टियान दां माथो? नों ख्रिस्टियान न'खराव जोनोम जायाखैमोन होनबा? नोङो ख्रिस्टियान हाबा लायाखै होनबा? दिनै ख्रिस्टियानखौ नोङो मानो डाइरेक्टलि थांखिनानै दिनै बुंनो हाखो? बोरै बुंनो हाखो? देरहासार इस्लारिनि मण्डली दंना गैया? दिनै देरहासार इस्लारिनि मण्डलीया दिनै बे खोथायाव नोजोर होदोंना होआखै? देरहासार इस्लारि, डु यु नो द मिनिं अफ ख्रिस्टियान? डु यु नो द मिनिं अफ ख्रिस्टियान? ख्रिस्टियाननि ओंथिखौ मिथिगौ नोङो? डु यु हेभ एनि नलेज एबाउट ख्रिस्टियानिटि? नोंहा ख्रिस्टियाननि सोमोन्दै माबा मोनसे नलेज दङ ना? नोंखौ जों दिनै बुंनो हायो नामावल' ख्रिस्टियान होननानै जों नोंखौ बुंनो हायो। नों जुदि नामावल' ख्रिस्टियान नङामोनब्ला ख्रिस्टियानखौ नोङो डाइरेक्टलि मेनसन खालामनानै नोङो बुंनो हायामोन। जों दिनै भिडिअ बानायो, मैया दाख्लै फैनाय मानसि जोङो, मैया दाख्लै भिडिअ बनाय जानाय जों मानसि जोङो, थेवबो जोंहा मोनसे सेन्स दङ, मिथिबायना? जों जे धोरोमखौ लानानै, हारिखौ लानानै, जातिखौ लानानै जों जे भिडिअ बानाया। दिनै नोंनि रावाथ' बिराद नोरोम, बिराद गुरै, गावखौ सोद्रोम होननानै नों देखायो। नों जेखि बुङा मानो, जेखि बुङा मानो आं दिनै नोंखौ दुखु मोनदों। नोंनि भिडिअफोर नायोमोन, नोंनि भिडिअफोर नायोमोन, सापर्ट होयोमोन, नोंसोरनि रावफ्रावहाय, नोंनि रावफ्रावहाय सापर्ट होयोमोन। नाथाय दिनै आं नोंखौ सापर्ट होनो गोसो गैया। जों दिनै ख्रिस्टियान जानानै, गाव धोरोम लानानै दिनै जोङो गावनि धोरोमखौनो जुदि मुगैनो हायोब्ला, नेवसिनो हायोब्ला, नोंखौलाय जों मा ख्रिस्टियान होननानै बुंनो? नोंखौ जों मा ख्रिस्टियान होननानै बुंनो? नोंहा मण्डली गैया नामा? नोंहा गामि गैया नामा? नों गिर्जायाव थाङा नामा? दिनै नोङो ख्रिस्टियानखौनो बखिनानै नों दिनै बोरै गिर्जायाव थांदोंलै? लाजिनाय मोनाखै नों गावनो? लाजिनाय मोनाखै? नोंहा दिनै न'खर दं, परियाल दं, मा लाजियाखै नोङो? दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरा बे भिडिअखौ नुनानै मा सानदों? रावबो जेबो खोथा बुङाखै? मा बुंनाय भागो बुंथों होननानै सानबाय नामा? आंनि साननायाव दिनै बिथांमोननि मण्डलीया बेखौ निमाहा बिहोनांगौ, निमाहा बिहोनांगौ। मण्डलीनि फालगा सोर? दिनै बे देरहासार इस्लारिनि मण्डलीनि फालगा दिनै लाजिनाय मोनाखै नामा? जे गावनि सासे सोद्रोमायानो दिनै गावनि धोरोमखौनो नेवसिबाय। मा हिन्जावा खारनाया ख्रिस्टियानाल' खारदों नामा? गुबुन धोरोमा खाराखै? अकल ख्रिस्टियानाल' खारदों? मा अकल ख्रिस्टियानाल' उदै नुजानाय, हान्थु नुजानाय, फेन्दा नुजानाय लंपेन्ट गानो नामा? बेथ' जायाखै नोंनि बुंनाया। जायनि गोसोआव धोरोमनि बागै जेबो नलेज गैया,
गावखौ हमथानानै सोलिनो हाया बियो धोरोमखौ लानायनिबो लाब गैया जायफ्रा खारदों दिनै बिसोरहा धोरोमनि फारसे इसोरनि फारसे गावनि जिउनि फारसे जेबो साननाय गैया जायनि जाहोनाव बिसोर खारदों जायनि जाहोनाव बिसोर सैतानजों ब्रम बमब्रायजानानै दिनै सैताननि आखायाव गोग्लैनानै बेबायदि खामानिफोरखौ मावदों नंगौ जोंनि सोरबा धोरोम गुरुफ्राबो जायफ्रा इसोरनि खामानि मावो बिसोरबो माब्लाबा समाव फाबाव गोग्लैया नङा नोंथ' मिथिखागौ जे जाया मोजांखौ मावो बेजों अराय लोगो मा गाज्रिया थाफायो जेब्लायबो सैताना मोजां मानसिफोरखौ फुस्लायनानै गावनि आखायाव लांनो सेस्ता खालामो थिग बेबायदियै जायफोर आइजोफोरा खारबाय जोंनि ख्रिस्टियानि जानानै सैताननि फुस्लायनायाव खारबाय नाथाय खारदों मालाय खारदों अकल ख्रिस्टियानाल'थ' खाराखै गासैबो खारदों किन्तु डाइरेक्टलि ख्रिस्टियान होननानै बुंनायखाय आं नोंखौ गोबां दुखु मोनदों आरो नोंखौ आं मालाबाबो सापर्ट होबावगोन बे नंला देरहासार इस्लारिनि मण्डलिया बेखौहाय आखायाव लानांगौ डाइरेक्टखा नङाबा जों जमा जानोबो हागौ दै बुंखाबाय जों जमा जानोबो हागौ गेरान्टिखा बेयाव हले थ' आङो बिथांमोननि गेजेराव हाबसननानै बाथ्रा बुंनो सानाखै नाथाय आं बेखौनो खावलायगोन दि बिथांमोननि गेजेराव जा जादों गावजों गाव गोरोबलायनानै गावबा गावनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनानै गावजों गाव बर'जों बर' होननानै जाहाथे गोरोबलायनानै निमाहा होलायनानै थायो आरो बिदि ससियेल मिडियायाव धोरोमखौ लानानै जाहाथे दावराव खालामा बेखौ आङो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय दिनै जोंनि बर' हारिया गावजों गाव एना एनि थाखायनो गावजों गाव गोरोबलायैनि थाखायनो गुबुन हारिया जोंखौ थाबैनो गादबनो हायो जिहेतु नोंथांमोनानो साननो हनो गियान गोनां बुजिनो गोरोंखा बेवहाय जोंहा बुंनो गोनांगौ जेबो गोनांथि गैया थ' सानैबो गोरोबलायनानै थागोनखौ मिजिंथिबाय